आंथ' बे जायगायाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों माने जितु आगोल बे दैजिं फेस्टिभेल जे बेयाव गिबियावनो फैग्रोदोंमोन जोङो माने गिताश्रीजोंनो फैफादोंमोन आरो एबारबो बे फेस्टिभेलथ' नङा बियो न बेखौ पिकनिक स्पट टुरिजिम आरो बेयाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों थारमाने दैजिं फेस्टिभेल बायदियानो मोनदों आरोखि माने फैनानै गोजोन मोनदों आरो नोंथांमोननि बे नाजानायाव माने जोङो माने गावखौनो बहुत गोजोनथाव मोनदों आरो गौरब थुलुंगा जानाय माने दा बेयाव जिमान माने सेंग्रा सिख्लाफोर दङ बे अनुस्थानखौ लाबोनायाव माने गोबां माने नोंथांमोना गोबां माने खस्थ' खालामदों आरो बे खस्थ' खालामनायनि गेजेरजोंनो बेयाव गुबुन जायगानिफ्राय गोजान दाब जायगानिफ्राय फैनानै बेयाव माने पिकनिक प्लेसाव माने गावखौबो माने गौरब खालामफैनो हागोन आरो जास्ट बे जायगानि माने सेंग्रा सिख्लानिबो बा गासै रायजो राजानिबो थाखाय बिराद माने गोजोनथाव आरो गौरब आरो बे जायगाया डेभेलप जागोन बिनि थाखाय आं माने आसा फारिदों आरोखि बांसिन माने डेभेलप जागोन माने आगोल जेरैबायदि दंमोन खिन्थु दानि माने जितु परिबेक बा दानि बे माने मा होनो गोदान जेनेरेसनाव माने गोबां मानसिनि थाखाय गोहोम लाबोगोन आरो गोबां माने बिनिसाय आरो बोसोरे आरो गोजान दाब जायगानिफ्राय आरो फैनानै बेयाव गावसिनि माबा मा होनो खनगिरि बा एक्टिं खालामनाय बा गासैखौबो बेयाव जोङो नोंथांमोननि माने हास्थायनायावनो बा हामलायनायाव जोंबो बेयाव गावखौनो देखायनानै गोग्गा मोननो हागोन आरोखि साखन्द्रि होननानै नाम मोननाया थारमाने 2008आव माने सायराम गाजला बे फिल्मखौ माने गिबि थारमाने आंबो बे फिल्माव सायराम गाजलायाव फैलाव बसुमतारीनि माने प्रडिउस खालामनायाव आंबो बेयाव एक्टिं खालामदोंमोन बेनिफ्राय बिदिनो आंखौ सासे बुरिनानै थानाय जेनेबा सिख्ला माने हाबा जायि बेबायदिनो माने हौवा मोननो रोङिखाय थारमाने आंखौ साखन्द्रि नाम दोननानै आरो गुबुन माने सेंग्रा देखायनानै थारमाने आंखौ बिदिनो रायलायहोयो बेयाव बिथां देवानि बोरायबो दंमोन जोंहा देबेन्द्र ब्रह्म बिथांजों आंजों बेयाव जोङो फार्स्ट माने एक्टिं खालामदोंमोन आरोखि सावथुनाव आं एक्टिं खालामनाया दिनैहालागै आङो 14 यार जाबाय आङो 2000निफ्राय खालामजेनदों आरो आंनि गिबि माने फिल्मानो जाबाय बा सावथुनानो जाबाय बालन्दा टप 10 बेखौ रङिया के गुवाहाटीयाव खालामदोंमोन आङो बे बालन्दा टप 10खौ बिनिफ्रायनो